गिबियावनो ब्रादार अबिनाश दैमारि बिथांखौ बरायनाय थाबाय आरो बिथांनिसिम आं मोननैसो सोंलु सोंनो सानदों। दिनैसिम नोंथाङा दखान होनाया खै बोसोर जाखो? आं दुकान होनाया 2004निफ्राय होदोंमोन दरजा बेराखौ। दरजा बेरा होनाया दिनैहालागै 12-13 बोसोर जाबाय। आच्छा आच्छा। आरो बे हासारनि दुकान होनाया 2013निफ्राय होदोंमोन। दाहालागै 6 बोसोर जाबाय। हासार दखाननि मुङा जौगालु एग्र' फार्टिलाइजार। आच्छा आच्छा, जोबोर गोजोनथाव बाथ्रा। बर'फोरनि गेजेराव उदालगुरि टाउनावहाय गिबिसिन हासार दखान होनाय बिथाङानो। आरो नोंथाङा उथिबोनाय सेंग्रा सिख्लाफोरनिसिम माबाफोर बुंनो सानो नामा? जोंनि बर'फ्राबो जेनेबा जोंनि बर'फोरनि गेजेराव जों नुनो मोनो बहुतानो माने बिदि दुकान होनायखौ जों नुनो मोनाखै। बांसिनानो माने बे सिख्लाफोरखौ बांसिन गोसो होयो साख्रिफोरखौ नागिरो। बेयावबो जोङो बेंकफोरनिफ्राय लन लानानै जों खामानि मावनो हायो आरो बेजोंबो जोङो माने न'खरखौ जोङो सामलायलांनो हायो आरो आजादि माने थाखा फैसानि बारा अभाब जाया, माने कन्टिनिउ थाबाय थायो। आंबो सानो जोंनि सेंग्रा सिख्लाफोराबो जाहाथे दुकान होयोब्ला बा बिजनेसफोरखौ मावोब्ला मोजांसिन जागोन साख्रि बाख्रि नागिरनायनिफ्राय। माने सथंसिना बेयाव दङ होननानै आं सानना लायो। आच्छा, नोंथाङा दखाननि अनगायै आरो गुबुन खामानि मावो होननानै नोंथांखौ मोनथिदों? माबा थालिर गायनाय, माबा आबाद मावनाय, माबा माबि मावो होननानै? बेखौथ' आसामनि मानसिफोरा बयबो मिथियो, होमबाबो गोरोन्थि गैला। दायोथ' आङो थालिर दङ, थालिर गायो। आङो खोब आबाद मावनो मोजां मोनो। आरो थालिरा 200 बिगासोनि गेजेराव जाना दङ दायो। आच्छा आच्छा। आरो बिनिफ्राय देग्लाय अखानि थाखाय जों बारा गायनो हायासै। देग्लाय माने 50 बिगासो जाबाय आरो देग्लाय गायनाया। ओमफ्राय गय गायदों, ओमफ्राय गलमरिस गायदों 5 बिगा। आच्छा। आं खेथि खालामनो खोब मोजां मोनो आरो खेथिजोंबो बहुद माने समाज सिबिलांनो हायो आरो गावनि सोलिनो थाखाय माने रांखान्थि बेलायावहाय बहुद माने खम समनि गेजेरावहाय जौगालांनो हायो। आरो माने आबाद मावोब्ला माने खम फैसाजों माने केपिटेलखौ बानायलांनो हायो आरो आं बेखौनो सानो। ओंखायनो सेंग्रा सिख्लाफोराबो खेथिजोंबो आवगायलाङोब्ला, गोरों गथ'फ्रा जुदि खेथि बाथिजों आवगायलाङोब्ला थारमाने जोंनि समाजा डेभेलप जागोन आरो मोनसे जांख्रिनाय जागोन आरो मोनसे रेभुलुसन फैगोन। जेब्लाखि जोंनाव रेभुलुसन फैया होमब्लाखि जोंनि माने जाथिया डेभेलपआव खम जागोन होननानै आं सानो। दायो जेनेबा अरुणाचलावहाय ग्रिन रेभुलुसन जाबाय, बिसोरना बहुद थाखा खामायनो हायो बिसोरो। आरो जेनेबा बांगालफोरा बा मुस्लिमफोरा बिसोर गावनि गेजेरावहाय आबादारियावहाय इन्टारेस्ट होयो आरो ग्रिन रेभुलुसन होयो। बिसोर बहुत जौगानाय। साख्रि बाख्रिखौथ' गासैबो मोनखाजोबा फरायब्ला, आरो दानि जुगाव इजियै मोननोबो थाङा। बिदिब्ला नोंथांखौ हामबाय होनदों। लोगोसे उदालगुरि ओनसोलावहाय एबा उदालगुरि टाउनाव जोंनि बर'फोरा मा मा फालांगि मावनानै दङ, दखानफोर होनानै दङ, बेखौ एसे गुसुङै नोंथांमोननो दिन्थिनो लाबाय। गोजोनथोंसै। बर'फोरनि गेजेराव गिबिसिन सनालिका जेनुइन पार्ट्सनि डिस्ट्रिबिउटर MSBK एन्टारप्राइजेस, जोबोद गोजोनथाव बाथ्रा। नोंथांमोना बिथांनि दखानखौ नायनो हागोन एसे। आरो बिथांनि दखाना उदालगुरिनि पेट्रल पाम्प खाथियाव दङ। पार्ट्स दखानजों लोगोसे बिथाङा ट्रेक्टर बानायनाय, रिपेयारिं खालामनाय, बिदिनो बिथाङा गोबां बोसोर जाबोबाय बर'फोरनि गेजेराव सासे मुंदांखा उदालगुरि टाउननि एबा ओनसोलनि। RJ Car and Bike Wash. सनजय ग्रिल रामपुर सकआव दङ। मनालिसा DTP एन्ड अनलाइन सेन्टार।
गलमासुकआव थानाय बर'नि प्रफाइल इउनिसेक्स सेलुन सक्सेसफुल बिउटि सालुन लुसिया हटेल एंड रेस्टुरेंट गलमासुकआव थानाय आयं हटेल साइन्स सेलुन एंड स्पा ग्लेड यूनिसेक्स पार्लर गलमासुकानि बाजै हटेल गलमासुकाव थानाय बर'फोरनि मादाव बयनिख्रुइबो गोजामसिन माइनाव हटेल बिबार बिउटि पार्लर गलमासुकायाव only for ladies Moonlight Beauty Parlor Golmasok Selfie Unisex Family Parlor Absu Office ni opposite daw Golmasokayaw Gambari Sikla Boroporni गानग्रा जोमग्रा स्पेशल आइजोफोरनि गानग्रा जोमग्रा फानग्रा दखान लोगोसे बिथांमोना सुनाय खामानिबो मावो Eden Hotel Udalguri Bichedi Assam near Yuko Bank Top in Town Supermarket near Yuko Bank बर'फोरनि गेजेराव गिबिसिन सुपारमार्केट दखान होनाय बिथाङानो आरो बिथांनि दखानखौ एसे दिन्थिनाय जाबाय Hotel near Yuko Bank Hotel and Restaurants Royal Kingdom खान्थाल मार्केटनि सिङाव थानाय बे इलेक्ट्रनिक दखान रेगा क्रिएशन दीपंकर बागलारिनि यूनिसेक्स सेलुन बिथाङा जोबोद बिजि खामानि मावगासिनो दङ नायनो हागोन ड्रिम यूनिसेक्स बिउटि पार्लर Secret Fashion House Laundry Suite Parlor Kargil Hotel and Restaurant RB Wine Shop Wari Medical Udalguriनि गान्दा कमप्लेक्सआव थानाय सिङावहाय जोङो बिदि बर'नि दखान नुनो मोनदों गाननाय जोमनाय Hotel Dragon Rhino Hotel, Rhino Restaurant and Bakery. दिनैसिम खै बोसोर जाखो दखान होनाया? बोसोरब्रै जाबाय फंबाय। बोसोरब्रै? औ। बोरै सोलिदों दखाना मोजां सोलिदों ना? मोजाङैनो सोलिदों। इसोरनि अननायाव। दे हामबायसै सोरबा सोरबा खालामथोंसै। Lonely Planet Restaurant बिनिनो सेरावनो उदालगुरि आर'नाइ दखान आरो बेजों लोगोसे रेशमि फेशन नुगा बाजाराव थानाय बर'फोरनि दखान माखासेखौ दिन्थिनो लाबाय फारि-फारियै
MSB हार्डवेयर मिशन सारियालि टार्निंआवहाय दङ बे दखाना दावगाला मटर वर्क्स मिशन सारियालि बर'फोरनि गेजेराव बिथाङाबो सासे टु हुइलार होनना बुङो न टु हुइलार साखा खबनैनि बानायग्रा दखानि बिथाङा बे दखान होनाया खै बोसोर जाखो बेसेहालागै दिनैजों 7 बोसोर जाबाय 7 बोसोर मा मावो बे टु हुइलारजों लोगोसे सोलियोना बिजनेसा दे मावबाय थादो न हाई ग्लोबल ग्राफिक्स फ्लेक्स ऑफसेट स्क्रीन रिमा बिउटी पार्लर जेनिक डिपार्टमेंटल स्टोर काटलारि हस्पिटालनि अपोजिटआवहाय नुनो मोनगोन सिङावहाय जों एसे नायनानै लानि दामनाय देनायनि इन्सट्रुमेन्ट नांगौब्ला बेवहाय मोननो हागोन दखानिया गैथ'वा न'आव थांदों अब्लाबो मानसिया लानाय जाथ'बाय